आंखौ मोजां मोनो, बिथांमोनहा लुबैदोंबाबो आं निमाहा बियो। बै आंनि समर्थक, आंखौ मोजां मोनग्राफोरनि खाथियाव आं निमाहा बियो जे এইबार आंखौ निमाहा होदो, जुदिअ लुबैदोंब्लाबो आं गेलेनो हानाय नङा। हाग्रामा महिलारि बिथांनि सायावनो गासैबो आं हगारजोब्बाय जे बिथाङा मोजाङैनो बिसार खालामगोन। बिसार खालामनानै सोरनो होयोब्ला माने थाखा फैसाजोंबो खमथा थागोन आरो बेहा माबा मोनसे इमेज थागोन, बे इमेज गोनां मानसिखौनो होगोन होननानै आं बिथांनि सायाव भरसा खालामदों। आरो गावबो आं बिथांजों रायज्लायखाबाय, आं गेलेया, गथिखे आंनि नामखौ होनो नाङामोन होननानै बुंखादों। थेवब्लाबो बिथाङा बिदि होनदोंब्लाबो आंनि नामखौ 1 नम्बराव होदों। बेखायनो धन्यबाद, रायजो राजाया एसे भरसा खालामदों, आंनि सायाव भरसा खालामदों। जाथिया किसुमाना भरसा खालामदों, सासे दख'ना गानग्रा माने बिपिएफनि लिडार हिसाबै नाम ओंखारनायखाय खुसि जादों, जाथिनि परिसयखौ होनो हागोन होननानै। बे हिसाबैनो आं बिथांमोनखौ बुजायहरबाय, माने नाङा, बे परिसयखौ होनायनि खाबुखौ मोनगोनब्लाबो खिन्थु बिर'धि दला ओरैबायदि क्रुसियेल इलेक्सन गेलेगोन, बेखौ नायहरनानै बे दावहानि फोथाराव माबायदि जाहैनो हागौ बेखौ सिन्था खालामखानानैनो आङो माने फावसैबाय आरोखि। माने खस्थ' खालामगोन, खस्थ' खालामनानै जोंनि केन्डिडेटआ जाहाथे देरहायो बिनि थाखाय आं खामानिखौ मावगोन। गोदोबो सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथाङा इलेकसन गेलेयोबा आं बिराद खस्थ' खालामनानै बिथांमोनखौ देरहाहोनायनि माबाखौ भटखौ होबोदों गोदोनिफ्रायनो। दा दिनै जोंहा बिपिएफआ बहुद माबायाव क्राइसिसआव दं, गथिखे जोङो हारसिंनो गेलेनो नागिरदों। जेराव हारसिं गेलेनांगौ नांगौ, जिहेथु जों बयबो खस्थ'खौ खालामनांगोन आरोखि। आरो दा ओरैनो जोंना वेबा मोजांखा, गथिखे जों जनानै थायालासिनो जों आरोबाव बयबो मोजाङै जुदि खामानि मावनानै होयोबा जोंना जाय केन्डिडेट जागोन, जायखिजाया माने खाम्फानो जा सोरबायानो जा, बियो देरहाहैनो हानायनि खमथाखौ मोनगोन आरो दं। खारन दा माने ओरैबायदि जाबाय, माने बिजनेस कमिउनिटिनिफ्रायबो माने बिपिएफखौनो हामफ्लायनाय दा नुनो मोनदों। खारन दा बिजनेसा एखेबारे गोग्लैसोनाय जाबाय, सानसेयाव बहनियानो जायानो, बेबायदि रिपर्टफोर जोंनाव फैदों आरोखि। दा बिजनेस कमिटियाबो जिहेथु जोंनि प्रतिनो सापर्ट दङ, माने सोरबा सोरबा प्रलबन होयोब्ला, माने लफायोब्ला बेवहाय बिसोरो माने कनभिन्स जानाय नंला, बेखौ जों नुनो मोन्दों आरोखि। आरो प्रतिथ' जाथियानो दा आवगायनानै फैदों आरो जोंहा प्रतिथ' जाथिनि सायाव खामानि मावनो, स्टाडि खालामनो जोंहा मोनसे सेलबो दाबाय। बेंगलि सेल दाबाय, आदिबासि सेल दाबाय, राजबंसि सेल दाबाय, गुरखा सेल दाबाय। बेबायदि सेलनि गेजेरजोंनो जोङो बै रायजो राजाखौ, बिसोरनि सेन्टिमेन्टखौ जोङो मोननो हागोन होननानै आं भरसा खालामो।